आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जत्न कबोगो एनसी देवरमा चिन आगिनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जोंनो आनो नरि रखा अबना आं बेलायखनो वानावो प्लाय लाचिगो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट खेसि पायो बतो निजेनि बस गसना खायका सेलेक्टेड बचंगिना माने निजी अब पाब्लिक वासौनाय आंखे तो इलेक्टेड नङै फायका बखे तो सेलेक्टेड नङै फायका दिनै अब आं मानसगो चिनि पार्टी IPFT न काहामफेटलांनाय बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय दिनै जरा पुस कतरिया चिनि MLA कतरिया चिनि मन्त्रि कतरिया जों लुगै फायका चिनि 4 बছর चिनि सरकार BJP IP सरकार आजागो जों लुखा चिनि परफॉर्मेंस जों काहामखौ साइबनो चिनि काकेनसि देवरमा बनि बयस ने गुनुय ब काम खायमेलिया ब नौ आसगुय सामखाय दङ जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चिनि दिल्ली थांख्लायखा चिनि केंद्र मंत्री चिनि जेपि नड्डा चिनि BJP प्रेसिडेंट ते अमित शाह चिनि होम मिनिस्टर ते गोबां मा नेतारा बायसिन कक सालायखा आजागा जों लुगिया बादागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा चिनि एसेम्बलिगो जों 4 बছর एसेम्बलि चिनि ओंखा आं आनि जे गर्व खालायमेनिया आं हेसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं टिप्रालेन नि कक साका स्टेट होनि कक आं एसेम्बलि तिसाखा अब जों जतन साइमनो ते चिनि गोबां मा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजा बपनि बनि पार्टिसिपेट करै बरि आं तिनि अमर सानाय जनगण तामनाय जनगण नाय मुभमेन्ट ते थांचा आं जनगणसि रायरिनाय दिनै आं अमर नगो जों दनि थांचा करि हिंखाय चिनि बिसिं दनि थांचा करिखाय जों चिनि नाहरमो चिनि टिप्रालेन दाबि अबसो मानिया आबन बगै आं ससमय साव जों थांचा मांनाय जों मा हामजालायनाय जों साग बाय साग जों भाग वार भाग कतर बांनाय जों निजिनो निजि ताखय ताखौ जों दल बाय दल जों अमायखि दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंनाय अन बागै आं अबन कयनाय जे चिनि इदानिं जों आंहा प्रब्लेम दं माने आं अन स्राय स्राय सागो दिनै अबायखले मेडियार सामारो अब बेलेग वानाबा संसा ब अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेगो बर हठात ट्राइबर कॉन्फ्रेंस खालायखा आबको साबनि पार्सनल खालायखा जों स्टेट कॉन्फ्रेंस खालामनाय 2-3 एप्रिल अब जों जत्तो सालायगै जरा डिविजन बरक MCC मेंबर और एटेंड खालायखा जतनाय लिस्ट दं किन्तु अबरो जों बार बार सानै कगिया अब जों चिन्ता खालाय सायमानो जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि जे बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक न परिष्कार बर सायमानो बरक बिचार खायनाय ते पब्लिक जनगण सायमानो बर बिचार खायनाय आं पब्लिक बिया फैरेनाय बरिबो आं तिनि वानाया आं मन्त्रि मातों मन्त्रि कौथां MLA कौथां अब कतरिया आं नायगो चिनि इश्यू चिनि दाबि अब मानथों अब चिनि भॉइस कराखंथों अब सोंनाय ताबो प्रश्न खायके अनेक बरो चिनि एनसी देवरमा थानसान नाया मेवार जमातिया थानसान नायो अकर सबखा ताबो बरो साबो थानसान नाय थाबो थानसान नाया ता जनगण पब्लिक बरो उत्तर नाय बरो सानाय बनि बागै आं मन कयो पार्टी थांनाय फैनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आन नाहरमु अबसे ठीक मांनाय दिनै जों अबो खानुखा जों जतन साइमानो चिनि टिप्रा मथाय दल बर तामनाय बर भाइनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार टेबलेन्ट जों सावो स्टेटहुड आर्टिकल 23 जों बर फ्लाइ दंखाबा ते कैसा बले वानागो आं फ्राइ से छानामसगो जे अबा यूनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय चिनो गोबां परिष्कार डकुमेन्ट दं आं जत अब चिनि कागेन चिनि सामनोसै बने पाइप्लाय सामन पाइसया सामनो जानख्लाय अनफिनिशिंग टच नसै आं सामख्लाय दं अब पब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दं किन्तु बार बार साबो IPFT न समाय पैनाय IPFT नष्ट खायनाय बे अभियुक्त माने अब बेलायखौ नामा संसा बने निजेनि प्रमाण दं चिनारो जे IPFT ते मथा इन फ्यूचर
जों united इंनाय जों one single entity only हिने जे बड़ी सय रगुई जे पटके सामाने अबनो public जनगण ताबो स्राय इंनाय आनो हायनि मिथ्या कक सामाने IPFT पादन सबाय रिनाय सिगमाय पेनाय उ कक सामाने अब बेले लासमा संसा अब बनो प्रेजेंट दंगो बनो इनिशिएट खालायो बनो हाय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस लांताव फॉलो अप खालायो दं अब फिचर कक सानाय लास्ट आं कक साना मसुगो थांनाय तिनि मीटिंग गो जों दुइबार सीसी मीटिंग खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बॉडी मीटिंग आं प्रेसिडेंट परेव जों दुइबार आचखा सीसी मीटिंग आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अब हायके जों कायसा मानुट पास लायका अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट एमसीसी मेंबर बा सीसी मेंबर साका जे यूनिफिकेशन हायके एलियंस और बागै जों डिसकास खालायनाय टक खालायनाय अबसे प्रोसेस लाय दं आरो टक खालायनाबो जतन एमएलए तेचिनि प्रेसिडेंट जीएस तेचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुई टक खालायनाबो जों अलरेडी शुरू खाय दं अबसे प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायगो हाय सं लाय बजे अबजित माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै मानुट नपरायनायदि जों मानु क्लियर सुय दं जे जों डिस्कसन खालायबो डायलग खालायबो जों कायसा कमिटि फर्म खायखा डायलगनि परगता मोननाय याबो तो उलस कक सानाय किन्तु अब हाय परिष्कार जोंना नांखायसि प्लिज नर कोनो तावनादि न मिसगाइड थाखायदि खानाचिनि प्रोग्राम दंगो 16 तारिख तिनि प्रोग्राम दंगो न जत्त फायदि जों रबनो बाबनो जों डिसकास खालायनाय ते पाब्लिक न आं पाब्लिक थानाय ओपिनियन लानाय पाब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय न जेने ओपिनियन न जों शेयर खायदि अबहायना आं जत्र हायनाय कयनाय न कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिग्रि तांदि जों फाइट खालायनाय सुदु खनाया आगे मास लगो मे जून होइते जों लगातार जों मुभमेंट फर टिप्रालेण्ड जों खालायनाय जों जागा जागा निने मानदाय खवाय निने कांचनपुर निने गंडासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेंट खालायनाय स्टेटहुड मुभमेंट जों खालायनाय टिप्रालेण्ड मुभमेंट खालायनाय आफोर जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइतं मुभमेंट खालायतं टिप्रालेण्डनि कक साइतं आबो जों पाब्लिक न फनुगिरिनाय हामबाय जतन खुलुमखा तै सारि गाहाम तै जत जोंनि मेडिया फ्रेन्ड न आंनि पाइपलाया हामबाय याफारो उइलानि कबांमों जोंनि खोना 16 मे 2022 जोंनि सालसानि बागै जोंनि कन्वेन्शन नांनाय जोंनि पार्टी IPFT नि आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जतन कबगो खोना जोंनि आवतला रवीन्द्र भवन हल नम्बर 1 जों जतन जोंनि 10 सिमी जों जोंनि जत्त कर्मीराव सारा त्रिपुरा राज्यनि गथुमनाय एकदिन कन्वेन्शन आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि जोंनि NG देवबर्मा जोंनि आगेनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रोखा अबना आं बेलायखोनो वान आवर प्लाय लाचियो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट केसि पायो बतो निजेनि बस घोषणा खायका सेलेक्टेड बचंगिना माने बनिजि अब पाब्लिक वासावनाय आंखे तो इलेक्टेड दङै फायका बखे सेलेक्टेड दङै फायका दिनै अबन आं मानसगो जोंनि पार्टी IPFT न गाहाम फेटलांनाय बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय दिनै जरा पुस कतरिया जोंनि MLA कतरिया जोंनि मन्त्रि कतरिया जों लुगै फायका जोंनि 4 बছर जोंनि सरकार BJP IP सरकार आजागो जों लुखा जोंनि पारफरमेंस जों गाहामखौ साइबार जोंनि काकेन्सि देवबर्मा बनि बयसनि गुनै ब काम खालायमेलिया ब नग आसगै सामखाय दङ जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा जोंनि दिल्लीयाव थांख्लायखा जोंनि केन्द्र मन्त्रि जोंनि JP नाड्डा जोंनि BJP प्रेसिडेंट ते अमित शाह जोंनि होम मिनिस्टार ते गोबां मा नेतारा बाय जों कक सालायखा आजागा जों लुगिया बा आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा जोंनि एसेम्बलियाव जों 4 बছर एसेम्बलि जों ओंखा
आं आंनि गर्व खालामनाया आं सासे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं त्रिपुरालेण्डनि कक साखा स्टेटहुडनि कक आं एसेम्बलि तिसाखा अब जों जतन साइमनो तेचिनि गोबांमा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजाक बकनि बनि पारसेप्टनि करै बनि आं तिनि अमर सानाय जनगण तामनाय जनगण नायगो मुभमेन्ट ते थानसा आं जनगणसि रायरिनाय दिनै आं अमर नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जोंनि बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि त्रिपुरालेण्ड दाबि अब जों मानिया अब बै आं ससमै सावो जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार भाग हतर बांनाय जों निजिनो निजि दाखै दाखौ जों दल बाय दल जों माहाय दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंगा यांनाय अनबागै आं अमर कयनाय जे दिनै इदानीं जों आंहा प्रब्लेम दं माने आं अन स्राय स्राय सावो दिनै अब हायख्लाय मेडियार सामारो अब बेलेग वाना संसा बो अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेओ बर हठात ट्राइबर कन्फारेन्स खालायखा अब को साबनि पार्सनाय खालायखा जों स्टेट कन्फारेन्स खालामनाय 2-3 एप्रिल अब जों जत्त सालायगै जरा डिविजन बरक एमसीसी मेम्बार और एटेन्ड थायखा जतन लिस्ट दं किन्तु अबरनो जों बार सानै कक गया अब जों चिन्ता खालाय सायमान जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि जे बरक इन्टेलेक्चुअल ग्रुप बरक नो परिष्कार बर सायमान बरक बिचार खायनाय ते पाब्लिक जनगण सायमान बर बिचार खायनाय आं पाब्लिक बिया फैरनाय बरबो आं तिनि वानाया आं मन्त्रि मातो मन्त्रि कक थां एमएलए कक थां अब खतरिया आं नायो तिनि इस्यू तिनि दाबि अब मानथों अब तिनि भइस कराक मोनथों अब सोंलायो तब प्रश्न खायके अनेक बरर तिनि एनसी देबरमा थानसा नाया मेवार जमातिया थानसा नायो अकर सबखा तब बरर सब थानसा नाय थाब थानसा नाया तक जनगण पाब्लिक बरक उत्तर नाय बरक सानाय बनिबो आं मन कयो पार्टी थांनाय फैनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आनि नाहरमुं आवश्यक ठीक मांनाय तिनि जों अबो खानुखा जों जतन साइमानो तिनि त्रिपुरा माथाय दल बर तामनाय बर बाहायनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार त्रिपुरालेण्ड जों सावो स्टेटहुड आर्टिकल 23 जों बर फ्लाइ दंखाबा ते कैसा बले वानावो आं फ्लाइ से छाना मसुगो जे अबा यूनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय चिनो गोबां परिष्कार डकुमेन्ट दं आं जत अबचिनि कागेन चिनि सामुनोसै माने पाइप्लाय सामुन पाइसया सामुन जान खालाय अनफिनिशिंग टाच नसे आं सामुन खालाय दं अब पब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दं किन्तु बार बार साबो आइपिएफटी समाय पैनाय आइपिएफ नष्ट खायनाय बे अभियुक्त माने अब बेलायखौ नामा संसा बने निजेनि प्रमाण दं तिनारो जे IPFT ते मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड इंनायजों जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बनि सय रगै जे पडकास्ट सामाने अबनो पब्लिक जनगण ताबो स्राय स्राय इंनाय आनो हायनि मिथ्या कक सामाने IPFT पादन सबाय रिनाय सिगमाय पैनाय उ कक सामाने अब बेलेला समा संसा अब बनो प्रेजेंट दंगो बनो इनिशिएट खालायो बनो हाय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस लांताव फॉलो अप खालायदों अब फिसर कक सानाय लास्ट आं कक साना मसुगो थांनाय तिनि मीटिंग जों 2 बार सीसी मीटिंग खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बॉडी मीटिंग आं प्रेसिडेंट परेव जों 2 बार आचखा सीसी मीटिंग आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अब हायके जों कायसा मानुट पास खालायगा अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट एमसीसी मेंबर बा सीसी मेंबर साका जे यूनिफिकेशन हायके एलियंस और बागै जों डिसकास खालायनाय टक खालायनाय अबसे प्रोसेस लाई दं आरो टक खालायनाबो जतन एमएलए तेचिनि प्रेसिडेंट जीएस तेचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुगी टक खालायनाबो जों अलरेडी शुरू खायदों अबसे प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायगो हाय सं नायगो बजे अभियुक्त माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै मानुट नपरायनायदि जों मानु क्लियर सुय दं जे जों डिस्कस खालामनायाबो डायलग खालामनायाबो जों कायसा कमिटि फर्म खायखा डायलगनि परगता माने याबो तो उलस कक सानाय
কিন্তু অবাহাই পরিষ্কার जोंना नांफायसै प्लिज जेराव কোনো তাওয়ানা দি মিসগাইড দেখাইয়া দি খানা চিনি প্রোগ্রাম দङ 16 तारिख चिनि प्रग्राम दङ जत्त फाइदि चिनि रबनो बाबनो जों डिसकास खालायनाय ते पाब्लिक नो आं पाब्लिक थानाय अपिनियन लानाय पाब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय नो जेने अपिनियन नो जों शेयार खायदि अबाहायना आं जतुर हायनाय कयनाय नो कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिगिरि तांदि जों फाइट खालायनाय शुधु खोनाया आगे मास रगो मे जून हयते जों लागातार जों मुभमेन्ट फर टिप्रालेण्ड जों खालायनाय जों जागा जागा निने मान्दाय खवाय निने कान्चनपुर निने गन्डासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेन्ट खालायनाय स्टेटहुड मुभमेन्ट जों खालायनाय टिप्रालेण्ड मुभमेन्ट खालायनाय आफोर जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइटं मुभमेन्ट खालायतं टिप्रालेण्डनि कक साइटं आबो जों पाब्लिकनो फनुगिरिनाय हामबाय जतन खुलुमखा तै सारि गाहाम तै जत चिनि मेडिया फ्रेन्ड न आनि पाइपलाया हामबाय याफारो पुइलानि कबांमो चिनि खना 16 मे 2022 चिनि सालसानि बागै चिनि कन्वेन्शन नाय चिनि पार्टी IPFT नि आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जतन कबगो खना चिनि आवतला रवीन्द्र भवन हल नम्बर 1 जों जतन चिनि 10 सिमी जों दिनै जत्त कर्मीराव सारा त्रिपुरा राज्यनि गथुमनाय एकदिन कन्वेन्शन आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि जोंनि NC देबरमा जोंनि आगिनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रोखा अबना आं बेलायखेनो 1 आवर प्लाय लाचियो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट केसि पायो बतो निजेनि बस घोषणा खायका सेलेक्टेड बचंगै नामानि बनिजि अब पाब्लिक वासौनाय आंके तो इलेक्टेड दङै फायका बके सेलेक्टेड दङै फायका दिनै अबन आं मानसगो चिनि पार्टी IPFT न गाहाम फेटलांनाय बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय दिनै जरा पुस कतरिया चिनि MLA कतरिया चिनि मन्त्रि कतरिया जों लुगै फायका चिनि 4 बছর चिनि सरकार BJP IP सरकार आजागो जों लुखा चिनि पारफॉर्मेंस जों गाहामखौ साइबनो चिनि काकेन्सि देबरमा बनि बयस नि गुनै ब काम फाइमेलिया ब नग आसगै सामखाय दंगो जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चिनि दिल्ली थांख्लायखा चिनि केन्द्र मन्त्रि चिनि JP नड्डा चिनि BJP प्रेसिडेंट ते अमित शाह चिनि होम मिनिस्टार ते गोबां मा नेतारा बाय जों कक सालायखा आजागा जों लुगिया बा आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा चिनि एसेम्बली गो जों 4 बছর एसेम्बली चिनि ओंखा आं आनि जे गर्व खालायनाया आं हेसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं टिप्रालेण्डनि कक साखा स्टेट हुडनि कक आं एसेम्बली तिसाखा अब जों जतन साइमनो ते चिनि गोबां मा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजाग बपनि बनि पार्टिसिपेट करै बनि आं तिनि अमर सानाय जनगण तामनाय जनगण नायगो मुभमेन्ट ते थानसा आं जनगण सि रायरिनाय दिनै आं अमर नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जोंनि बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि टिप्रालेण्ड दाबि आबो जों मानिया आबन बै आं ससमय सावो जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार भाग पतर बांनाय जों निजिनो निजि ताखै ताखौ जों दल बाय दल जों अमायखि दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंगाय यांनाय अन बागै आं अबन कयनाय जे दिनै इदानिं जों आंहा प्रब्लेम दंमानि आं अन स्राय सावो दिनै अबाहायख्लाय मेडियार सामाराव अब बेलेग हनामा संसा ब अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेओ बर हठात साइबर कन्फारेंस खालायखा अब को साबनि पार्सनाय खालायखा जों स्टेट कन्फारेंस खालायनाय 2-3 एप्रिल अब जों जत्त सालायगै जरा डिविजन बरक MCC मेम्बार और एटेन्ड खालायखा जतनाय लिस्ट दं किन्तु अबर जों बार सानै कगिया अब जों
चिंता खालाय साइमानो जे बुद्धिजीवी कर्मचारी बा चिनि जे बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक न परिष्कार बर साइमानो बरक बिचार खाइनाय ते पाब्लिक जनगण साइमानो बर बिचार खाइनाय आं पाब्लिक बिया फैरेनाय बोरैबा आं तिनि वानाया आं मन्त्रि मातं मन्त्रि कौथां एमएलए कौथां अब फतरिया आं नायो चिनि इश्यू चिनि दाबि अब मानथों अब चिनि भয়েস करा मोनथों अब सोंलायो ताबो प्रश्न खालायके अनेक बड़ चिनि एनसि देबरमा थानसा नाया मेबार जमातिया थानसा नायो अकर सबखा ताबो बड़ साबो थानसा नाय थाबो थानसा नाया ता जनगण पाब्लिक बरक उत्तर नाय बरक सानाय बोरैबा आं मन कयो पार्टी थांनाय फैनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आनि नाहरमुं आवश्यक ठीक मांनाय तिनि जों अबो खानुखा जों जतन साइमानो चिनि त्रिपुरा मथानि दल बर तामनाय बर बहायनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार टेबलेन्ट जों सावो स्टेटहुड आर्टिकल 23 जों बर फ्लाइ दंखाबा ते कैसा बले वानावो आं फ्लाइसे सानामसो जे अबा इउनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय चिनो गोबां परिष्कार डकुमेन्ट दं आं जत अब चिनि कागेन चिनि सामनोसै माने पाइप्लाय सामन पाइसया सामनो जान खालाय अनफिनिशिंग टाच नसै आं सामख्लाय दं अब पाब्लिक सानाय आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दं किन्तु बार बार साबो आईपीएफटी नो सोंनाय फैनाय आईपीएफ नष्ट खायनाय बे अभियुक्त माने अब बेलायखौ नामा सोंसा बने निजेनि प्रमाण दं चिनारो जे IPFT ते मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बरि सय रगै जे पटके सामानि अबनो पाब्लिक जनगण ताबो स्राय अंगनै आनो हायनि मिथ्या कक सामानि IPFT पादन सबाय रिनाय सिगमाय पेनाय उ कक सामानि अब बेलेला समा संसा अब बनो प्रेजेंट दंगो बनो इनिशिएट खालायो बनो हाय प्रोसेस खालायो ओ प्रोसेस लांताव फॉलो अप खालाय दं अब फ्यूचर कक सानाय लास्ट आं कक सानामसो थांनाय दिनै मीटिंग जों दुइबार सीसी मीटिंग खालायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बोर्ड मीटिंग आं प्रेसिडेंट परेव जों दुइबार आचखा सीसी मीटिंग आरो बो ओपन आं सानखा आं आंनि व्यक्तिगत सामानिया थांनाय लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अबहाय के जों कायसा माइनर पास लायखा अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट एमसीसी मेंबर बा सीसी मेंबर साका जे यूनिफिकेशन हायका एलियंस और बागै जों डिसकास खालायनाय टक खालायनाय अबसे प्रोसेस लाय दं आरो टक खालायनाबो जतन एमएलए तेचिनि प्रेसिडेंट जीएस तेचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुई टक खालायनाबो जों अलरेडी शुरू खाय दं अबसे प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायो हाय सं नायो होनबा जे अभियुक्त माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों दिनै माइनर नपरैनायदि जों माइनर क्लियर सुय दं जे जों डिस्कशन खायबो डायलग खायबो जों कायसा कमिटि फर्म खायखा डायलगनि परगता माने याबो तो उलस कक सानाय किन्तु अबहाय परिष्कार जोंना नांखायसै प्लीज नरो कोरो तावनादि न मिसगाइड दाखायजादि खानाचिनि प्रोग्राम दंगो 16 तारिख चिनि प्रोग्राम दंगो न जत्तो फायदि चिनि रबने बबनो जों डिसकास खायनाय ते पाब्लिक न आं पाब्लिक थाने ओपिनियन नानाय पाब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय नो जेने ओपिनियन नो जों शेयर खायदि अबहायना आं जदुर हायनाय कयनाय नो कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिगिरि तांदि जों फाइट खायनाय सुदु खनाया आगे मास लगो मे जून हयते जों लागातार जों मुभमेंट फर टिप्रालेण्ड जों खायनाय जों जागा जागा निनि मानदाय खवाय निनि कांचनपुर निनि गंडासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेंट खायनाय स्टेटहुड मुभमेंट जों खायनाय टिप्रालेण्ड मुभमेंट खायनाय आफोर जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइटं मुभमेंट खायटं टिप्रालेण्ड कक साइटं अब जों पाब्लिक न फनुगिरिनाय हामबाय जतन खुलुमखा तै सारि गाहाम तै जत चिनि मीडिया फ्रेंड न आनि पाइप्लाया हामबाय याफारो उइलानि कबांमु चिनि खना 16 मे 2022 चिनि सालसानि बागै चिनि कन्वेंशन नाय चिनि पार्टी IPFT नि आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जतन कबगो खना चिनि आवतला
रवीन्द्र भवन हल नम्बर 1 जों जत्तनो चिनि 10तानि सिनि जों चिनि जत्त कर्मीरक सारा त्रिपुरा राज्यनि गथुमनाय एकदिन कन्वेन्शन आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि चिनि एनसी देवबर्मा चिनि आगिनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रोखा अबना आं बेलायखोनो वानावो प्लाय लाचिवो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट केसि पायो बतो निजेनि बस घोषणा खायका सेलेक्टेड बचंगिना माने निजी अब पब्लिक वासावनाय आंखे तो इलेक्टेड दङै फायका बखे सेलेक्टेड दङै फायका दिनै अबन आं मानसगो चिनि पार्टी IPFT न काहामखेतलांनाय बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय दिनै जरा पुस कतरिया चिनि MLA कतरिया चिनि मन्त्रि कतरिया जों लुगै फायका चिनि 4 बছর चिनि सरकार BJP IP सरकार आजागो जों लुखा चिनि परफॉर्मेंस जों काहामखे साइबनो चिनि काकेनसि देवबर्मा बनि बयस ने गुनुय बो काम खायमेलिया बो नक आसगुय सामखाय दङ जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चिनि दिल्ली थांख्लायखा चिनि केंद्र मंत्री चिनि JP नड्डा चिनि BJP प्रेसिडेंट ते अमित शाह चिनि होम मिनिस्टर ते गोबां मा नेतारा बाय जों कक सालायखा आजागा जों लुगिया बा आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा चिनि एसेम्बली गो जों 4 बছর एसेम्बली चिनि ओंखा आं आनि जे गर्व खालायमेनिया आं हेसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं त्रिपुरालेण्डनि कक साखा स्टेट हुडनि कक आं एसेम्बली तिसाखा अब जों जतन साइमनो ते चिनि गोबां मा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजाग बकनि बनि पार्टिसिपेट करै बनि आं तिनि अम सानाय जनगण तामनाय जनगण नायगो मुभमेन्ट ते थानसा आं जनगणसि रायरिनाय दिनै आं अमर नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जोंनि बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि त्रिपुरालेण्ड दाबि आबो जों मानिया आं बै आं ससमय सावो जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार भाग कतर बांनाय जों निजि ताखै ताखौ जों दल बाय दल जों माहिति दं हांख्लाय जों दिनै कामना जों जारंगा यांनाय अन बागै आं अबन कयनाय जे दिनै इदानिं जों आंहा प्रब्लेम दं माने आं उन स्राय सावो दिनै अब हाइक्ले मेडियार सामारो अब बेलेग वाना संसा बो अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेवो बर हठात साइबर कॉन्फ्रेंस खालायखा अब को साबनि पार्सनाल खालायखा जों स्टेट कॉन्फ्रेंस खालायने 2-3 एप्रिल अब जों जत्त सालायगै जरा डिविजन बरक MCC मेंबर और एटेंड थायखा जतन लिस्ट दं किन्तु अबरो जों बार सानै कक गया अब जों चिन्ता खालाय साइमानो जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि जे बरक इंटेलेक्चुअल ग्रुप बरक न परिष्कार बर साइमानो बरक बिचार खायनाय ते पब्लिक जनगण साइमानो बर बिचार खायनाय आं पब्लिक बिया फैरनाय बरबो आं तिनि वानाया आं मन्त्रि मातो मन्त्रि कक थां MLA कक थां अब कतरिया आं नायो चिनि इश्यू चिनि दाबि अब मानथों अब चिनि भয়েস कराक मोनथों अब सोंलायो ताबो प्रश्न खायके अनेक बरो चिनि एनसी देवबर्मा थानसा नाया मेवार जमातिया थानसा नायो अकर सबखा ताबो बरो साबो थानसा नाय साबो थानसा नाया ता जनगण पब्लिक बरो उत्तर नाय बरो सानाय बनिबो आं मन कयो पार्टी थांनाय फायनाय कोन बेपारिया किन्तु आनि दफा जाति आन नाहरमु आवश्यक ठीक मांनाय दिनै जों अबो खानुखा जों जतन साइमानो चिनि त्रिपुरा माथाय दल बर तामनाय बर बहायनो सावो स्टेटहुड आर्टिकल 23 गेदार टेबलेन्ट जों सावो स्टेटहुड आर्टिकल 23 जों बर फ्लाइ दंखाबा ते कैसा बले वानावो आं फ्लाइ सानामसो जे अबा इउनिफिकेशन बा मार्जार साबो इनिशिएट खालाय चिनो गोबां परिष्कार डकुमेन्ट दं आं जत अबचिनि कागेन चिनि सामंनोसै माने पाइप्लाय सामं पाइसया सामंनो जानख्लाय आन फिनिशिंग टाच नसै आं सामख्लाय दं अब पब्लिक सानाय
आने गोबां डकुमेन्ट दं प्रमाण दं किन्तु बार बार साबो IPFT नो सोंनाय फैनाय IPFT नष्ट खायनाय अभियुक्त माने अब बेलायखौ नामा सोंसा बने निजेनि प्रमाण दं तिनारो जे IPFT ते मथा इन फ्यूचर जों यूनाइटेड जों वन सिंगल एंटिटी अंगनै हिनै जे बने सय रगै जे पडकास्ट सामाने अबनो पाब्लिक जनगण अब स्राय स्राय आनो हायनि मिथ्या कक सामाने IPFT पादन सबाय रिनाय सिगमाय पेनाय उ कक सामाने अब बेले लासमा संसा अब बन प्रेजेंट दंगो बन इनिशिएट खायो बन हाय प्रोसेस खायो ओ प्रोसेस लांताव फॉलो अप खायो अब फ्यूचर कक सानाय लास्ट आं कक साना मसुगो थांनाय तिनि मीटिंग गो जों दुइबार CC मीटिंग खायगा सेंट्रल एग्जीक्यूटिव बॉडी मीटिंग आं प्रेसिडेंट परेव जों दुइबार आचखा CC मीटिंग आरो बो ओपन आं सानखा आं अमान व्यक्तिगत सामानिया थाने लास्ट जों साका यूनिफिकेशन और एलियंस अब हायके जों कायसा माइनर पास लायका अब मेजॉरिटी 80% चिनि प्रेजेंट MCC मेंबर बा CC मेंबर साका जे यूनिफिकेशन हायके एलियंस और बागै जों डिसकास खायनाय टक खायनाय अब जों प्रोसेस लाय दं आरो टक खायना बय जतन MLA तेचिनि प्रेसिडेंट GS तेचिनि लाइक बायदि अर्गेनाइजेशन ब्रादर अर्गेनाइजेशन तंतुई टक खायना बय जों अलरेडी शुरू खाय दं अब जों प्रोसेस किन्तु अ जरागो सबाय पैने नायगो हाय सं नाय होबा जे अभियुक्त माने अब बेलाय मिथ्या आ बेलाय दुर्भाग्य जों तिनि मानुत नपरै नेदि जों मानु क्लियर सुय दं जे जों डिस्कस खायनाबो डायलॉग खायनाबो जों कायसा कमिटि फॉर्म खायखा डायलॉग नि परगता मंगनाय याबो तो उलस कक सानाय किन्तु अब हाय परिष्कार जोंना नांखायसि प्लीज नरो करो तावना दि न मिसगाइड खायजा दि खाना चिनि प्रोग्राम तंगो 16 तारिख चिनि प्रोग्राम तंगो न जत्तो फायदि चिनि रबनो बबनो जों डिसकास खायनाय ते पब्लिक न आं पब्लिक थाने ओपिनियन नानाय पब्लिक जों कक सानाबाय आं सुजुग्रोनाय न जेने ओपिनियन न जों शेयर खायदि अबहायना आं जतुर हायनाय कयनाय न कोनो बिबान्द तांदि कोनो लाथिगिरि तांदि जों फाइट खायनाय सुदु खनाया आगे मास लगो मे जून होइते जों लगातार जों मुभमेंट फर टिप्रालेण्ड जों खायनाय जों जागा जागा निनि मानदाय खवाय निनि कांचनपुर निनि गंडासरा अम्पी साब्रुम जत्त जागा थाङै जों मुभमेंट खायनाय स्टेटहुड मुभमेंट जों खायनाय टिप्रालेण्ड मुभमेंट खायनाय आफोर जनगण सानाय जे ब नेता ब दल जातिनि मान कक साइतं मुभमेंट खायतं टिप्रालेण्ड कक साइतं अब जों पाब्लिक न फनुगिरिनाय हामबाय जतन खुलुमखा तै सारि गाहाम तै जत चिनि मीडिया फ्रेंड न आनि पाइपलाया हामबाय याफारो पुइला आनि कबांमों चिनि खना 16 मे 2022 चिनि सालसानि बागै चिनि कन्वेंशन नाय चिनि पार्टी IPFT नि आं एसे इलेक्टेड प्रेसिडेंट आं जतन कबगो खना चिनि आवतला रवीन्द्र भवन हॉल नंबर 1 जों जतन चिनि 10 सिमी जों चिनि जत्त कर्मीराव सारा त्रिपुरा राज्यनि गथुमनाय एकदिन कन्वेंशन आं मेडेभि सानामुसुगो जे तिनि चिनि NC देवबर्मा चिनि आगिनि कचाम प्रेसिडेंट बजे सामानि जे जोंनो आनो नरि रखा अबना आं बेलायखनो 1 आवर प्लाय लाचिगो जे आं खरकसा इलेक्टेड प्रेसिडेंट आं तो बुटा बुट केसि पायो बतो निजेनि बस घोषणा खायका सेलेक्टेड बचंगि नामानि बनिजि अब पाब्लिक वासौनाय आंखे तो इलेक्टेड दङै फायका बखे सेलेक्टेड दङै फायका तिनि अबन आं मानसगो चिनि पार्टी IPFT न गाहाम खेतलांनाय बागै आं सामखाय दङ आं खाय थांनाय तिनि जरा पुस कतरिया चिनि MLA कतरिया चिनि मंत्री कतरिया जों लोगो फायका चिनि 4 बছর चिनि सरकार BJP IP सरकार आजागो जों लुखा चिनि परफॉर्मेंस जों गाहामखौ साइबाराव चिनि काकेनसि देवबर्मा बनि बयस नि गुनुय ब काम खायमेलिया ब नग आसगुय सामखाय दंगो जागा जागा जों गोबां मा प्रग्राम खालायखा चिनि दिल्ली थांख्लायखा चिनि केंद्र मंत्री चिनि JP
चिन जेपी नड्डा चिन बीजेपी प्रेसिडेंट ते अमित शाह चिन होम मिनिस्टार ते गोबां मा नेतारा बाय जों कक सालायखा आजागा जों लुगिया बा आजागा पार्टिसिपेट खालायनाया ते जों नुखा जोंनि एसेम्बलि जों 4 बोसोर एसेम्बलि जोंखा आं आंनि गर्व खालामनाया आं एसे मिनिस्टार हिसाबै आं वाइट थाम आं टिप्रालेण्डनि कक साखा स्टेट हुनि कक आं एसेम्बलि तिसाखा अब जों जतन साइमनो ते चिनि गोबां मा आन्दोलन मुभमेन्ट जों खालायखा आजाग बकनि बनि पार्टिसिपेट करै बोरमा आं तिनि अमर सानाय जनगण तामनाय जनगण नायगो मुभमेन्ट ते थानसा आं जनगण सि रायरिनाय दिनै आं अमर नगो जों दिनै थानसा करै हिंखाय जोंनि बिसिं दिनै थानसा करैखाय जों जिन्ना हरमो जोंनि टिप्रालेण्ड दाबि आबो जों मानिया आं बै आं ससमय सावा जों थानसा मांनाय जों मा हामजालायनाय जों साक बाय साक जों भाग वार्क भाग भटर बांनाय जों निजिनो निजि दाखय दाखौ जों दल बाय दल जों अमायखि दं हांख्लाय जों दिनै कामनो जों जारंनाय यांनाय अनबागै आं अबन कयनाय जे दिनै इदानिं जों आंहा प्रब्लेम दं माने आं अन स्राय स्राय सावो दिनै अबाहायख्लाय मेडियार सामारो अब बेलेग हनामा संसा ब अधिकार बाय दिनै बरनि 12 तारिख मेओ बर हठात ट्राइबल कन्फारेन्स खालायखा अब को साबनि पार्सनाय खालायखा जों स्टेट कन्फारेन्स खालामनाय 2-3 एप्रिल अब जों जत्तो सालायगै जरा डिविजन बरक एमसीसी मेम्बार और एटेन्ड खालायखा जतना लिस्ट दं किन्तु अबर जों बार बार सानै कक गया अब जों चिन्ता खालाय सायमान जे बुद्धिजीवी कर्मचारी बा जोंनि बरक इन्टेलेक्चुअल ग्रुप बरक नो परिष्कार बर सायमान बरक बिचार खायनाय ते पाब्लिक जनगण सायमान बर बिचार खायनाय आं पाब्लिक बिया फायरनाय बोरैबा आं दिनै वान